पलिटिकल पार्टियाव दङ जायफोरा जातीय धारा जातीय आन्दोलन आरो सोमावसारनायनि मोनसे चेप्टारजों फैनाय बिथांमोननि दैदेनगिरिमोन बे जोंनि लिडार्सफोरनियाव बा बे दैदेनगिरि बे कान्डारिफोरनियाव जि मोनसे दायित्व आरो रेसपन्सिबिलिटि दङ जिखि दलाव थाया मानो बे व्यक्तिफोरखौ बे सुबुंफोरखौ बे दैदेनगिरिफोरखौ मोनसे इउनाइटेड सिन्ता इउनाइटेड एफर्टनि गेजेरजों दहाय आं बुंनाया पिस गायसननाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो जौगानाय बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै आवगायनांगौ ना बेयो मोनसे पलिटिकेल कुइसन आरो राजनितिक जोङो बाथ्राखौ बुंनो हास्थायाखै बा लुबैयाखै खोथाया जाहैबाय जे जोंनि जायगा जोंनि ओनसोल आरो जोंनि जातीय आन्दोलन जातीय जि मोनसे धारा आरो बड'फानि जि सिमां बेखौ फिउचाराव जों गायसननांगौब्ला जोङो बबे एजेन्डा आरो बबे अबजेक्टिभजों जोङो फैदोंमोन आरो फैयै फैयै दिनै जोङो बबे मोनसे स्टेजाव दंफैयो दा बेखायनो आङो जायफोरा जातीय आन्दोलनजों एस'सिएटेड नांथाबनानै आन्दोलननि धाराजों फैदों गोबां 5000 मानसिनि लाइफ बेयाव जिउ जोब्बाय मार्टियार जाबाय शहीद जाबाय आरो बिनि उनाव आखाइ आथिं बायनाय बेंगुरा जानाय जेल जानांबाय आरो बे संग्राम आरो आन्दोलननि सोमावसारनायनि धारायाव बड'फानि आन्दोलननिफ्राय बिएलटि आन्दोलन एनडिपि आन्दोलन जाय बिथांमोना दङमोन जाय बिथांमोना दिनै गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टियाव दिनै हाबा मावनानै दङ बे व्यक्तिफोरा दिनै रियेलाइज खालामनायनि सम दङ आरो सम जादों आरो बे रियेलाइजेसनखौ लानानै फिउचाराव बिटिआर ओनसोलनि ग्रेटार इन्टारेस्ट आरो बिटिआरनि सान्थि एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो जौगानायनि थाखाय बयबो इउनाइटेड मोनसे सानस्रिजों हाबा मावनांगौ आं बेखौ स्पष्ट बुंदों पलिटिकेलि सोर सोरजों एलायन्स जागोन मा लेभेलनि डिसकास जागोन बे खोथाखौ जिहेतु जोङो मोनसे नन पलिटिकेल जातीय आफाद बे खोथाखौ आङो बुंनो थाङाखै जायफोरा पलिटिकेल पार्टियाव दङ जायफोरा जातीय धारा जातीय आन्दोलन आरो सोमावसारनायनि मोनसे चेप्टारजों फैनाय बिथांमोननि दैदेनगिरिमोन बे जोंनि लिडार्सफोरनियाव बा बे दैदेनगिरि बे कान्डारिफोरनियाव जि मोनसे दायित्व आरो रेसपन्सिबिलिटि दङ जिखि दलाव थाया मानो बे व्यक्तिफोरखौ बे सुबुंफोरखौ बे दैदेनगिरिफोरखौ मोनसे इउनाइटेड सिन्ता इउनाइटेड एफर्टनि गेजेरजों दहाय आं बुंनाया पिस गायसननाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो जौगानाय बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै आवगायनांगौ आरो रेसपन्सिबल व्यक्तिफोरा बेखिनि खोथाखौ निस्सय बुजिगोन आरो बै दैदेनगिरिफ्रा बे खोथाखौ लानानै निस्सय सानगोन बेखौसो आङो आपिल होदों गोजोन्थों माखासे राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बिजेपि बायदि नेशनेल पार्टि बिटिसिआव बे खुंथाय गोहो लाबोनो नाजानायजों बार बारनायखौ नुनो मोननाय जादों सिक्सुटेल काउन्सिल बिटिसि बायदियाव जुदि बेबायदि नेशनेल पार्टिया जुदि खुंथायाव फैयोब्ला माबायदि जागोन होननानै नोंथाङा सानो बिनि सायाव आङो जेबो दा कमेन्ट होनो नागिराखै खारन बे पिउरलि मोनसे पलिटिकेल मेटार आरो पलिटिकेल मोनसे टपिक जोङो जाबाय जातीय स्वार्थ बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि इन्टारेस्टनि बाथ्रा आरो आसाम आरो भारताव थानाय बर' रायजो राजानि माने भबिष्यतखौ निर्धारन खालामनानै जेब्लाबो हाबा मावबोदों आरो बे एजेन्डाखौ जोङो तयार खालामगोन दा बेखायनो पलिटिकेलि सोर मा सान्दों मा लेभेलाव सिन्था खालामदों आं दहाय जिखिनि बाथ्राफोरखौ स्पष्टयै बुंबाय बेयावनो गोथौ मोनसे रहस्य हाबनानै दङ आरो बै रेसपन्सिबल दैदेनगिरिफ्रा बयबो जुदि सानलायलायोब्ला बर' हारिनि फिउचारखौ जोङो मजबुत खालामसिननो हागोन आरो जों लुबैयो जे पलिटिकेल इनस्टेबिलिटिया जाहाथे बिटिआराव मालाबाबो जाया बिटिआराव पलिटिकेल स्टेबिलिटिखौ नांगौ स्टेबिलिटि थायोब्लासो फिउचार बिटिआर ओनसोलनि बा बर' हारिनि जि मोनसे हप्स एन्ड एसपिरेसन बेखौ जोङो मोजाङै मावफुंलांनो हागोन